सोरबायदि जेनजि आसलते गोदान जेनजि होननानै माने भट बिगासिनो दिपेन बर' सारनि नामावहाय जाय प्रमद बर' सारमोनजोंहाय दिपेन बर' सार बिथांमोनजों मिसलिड खालायजायो जाय जोंनि बै बिटिसि बायदि जोंनि गोथार मन्दिर बायदि जोंनि बिटिसि सेक्रेटारियेट अफिसाव थांनानैहाय बुफाय बुसि खालामहैयो जोहोलावफोरनि अबदानैसो मोननाय जोंनि गोबां माने आदा आब'मोनाहाय माने जिउखौ गावसोरनि जिउखौ बावसोमनायनि गेजेरजोंसो जोंहा जोंनि बिटिसिखौ जोंहा सोरजिनाय दिनै जोङो दिनैहाय बेखौनो जोङो माबोरै रैखा खालामनो हागोन होननानै जोङो जोंनि जाथिखौ जोङो माबोरैहाय जाथिनि थाखाय जोङो खामानि मावनो हागोन जोंनि फंबाय बिनानाव इयुन जोलैनि थाखाय जोङो सिन्था खालामनानैनो जोङो बै समावनो जोङो हाग्रामा महिलारि दैदेननाय जोङो बिपिएफ गभर्नमेन्टआवहाय बिपिएफ पार्टियाव फैनानै जोङो खामानि मावनो थाखाय जोङो ओंखारबोदोंमोन। 16थि आसाम आयेन आफादनि बिसायख'थिया फैगौ 9 एप्रिलाव जागोन दा बेखौ लानानै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरा फोसावदिंनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामदों बिटिसि हालामाव नुनो मोन्दों जे जेन-जि लाइमोन मोनसे हान्जाया बिपिएफनि हेंथायै बाथ्रा बुंबाय थानायखौ नुनो मोन्दों मा फोरमायगोन बे बेलायाव दिनैनि दिनावहाय बिथांमोना जेन-जि बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां खोथा बुंफैदों दिनैहाय दिपेन बर' सार बिथांखौ दिनैहाय सापर्ट खालामदों दिपेन बर' सार बिथांनि नामावहाय दिनैहाय भट बिदों बिथांमोनाहाय थांनाय समनि सिगाङाव जेलानाखि जोंनि बिटिसिनि पावार एन्ड फांसना खमायलांबाय जोंनि 16था डिपार्टमेन्टआ हरजाबाय होनब्ला जोंनि बिटिसिनि बे थेर बेथेर जालांनाय समाव जोंनि बिटिसिनि अलखद समावहाय बिथांमोना बबेयाव दङमोन जोंथ' बै समावनो जोङो सिन्था खालामनानै जोंहा जाथिनि सेन्टिमेन्ट दं हिसाबै जोङो जेरावनाखि जोङो जोंनि बिटिसिखौनो जोंनि गोबां माने जोहोलावफोरनि अबदानैसो मोननाय जोंनि गोबां माने आदा आब'मोनाहाय माने गावसोरनि जिउखौ बावसोमनायनि गेजेरजोंसो जोंहा जोंनि बिटिसिखौ जोंहा सोरजिनाय दिनै जोङो दिनैहाय बेखौनो जोङो माबोरै रैखा खालामनो हागोन होननानै जोङो जोंनि जाथिखौ जोङो माबोरैहाय जाथिनि थाखाय जोङो खामानि मावनो हागोन जोंनि फंबाय बिनानाव इयुन जोलैनि थाखाय जोङो सिन्था खालामनानैनो जोङो बै समावनो जोङो हाग्रामा महिलारि दैदेननाय जोङो बिपिएफ गभर्नमेन्टआवहाय बिपिएफ पार्टियाव फैनानै जोङो खामानि मावनो थाखाय जोङो ओंखारबोदोंमोन खिन्थु बिथांमोनाहाय दिनैसो गोदान जेन-जि होननानै माने भट बिगासिनो दिपेन बर' सारनि नामावहाय सोरबायदि जेन-जि आसलते जाय प्रमद बर' सारमोनजोंहाय दिपेन बर' सार बिथांमोनजों मिसलिड खालायजायो जाय जोंनि बै बिटिसि बायदि जोंनि गोथार मन्दिर बायदि जोंनि बिटिसि सेक्रेटारियेट अफिसाव थांनानैहाय बुफाय बुसि खालामहैयो बिथांमोनाव थारैनो जाथिनि थाखाय साननाय दंमारोना बिथांमोनाव थारैनो जाथिनि सेन्टिमेन्ट दंना बिथांमोना थारैनो जोंनि फंबाय बिनानाव इयुन जोलैनि खोथाखौ सानोना सिन्था खालामो दिनै आङो बिसोरबायदि माने दैदेनगिरिफोरनिसिम आङो बेखौनो माने बुंनो लुगैदोंमोन खुनु माने बेवहाय रावजोंबो माने मिसलिड खालायजायालासे जोङो जोंनि इयुननि थाखाय जाय मोजां जागोन बेबायदि पार्टिखौ बेबायदि लिडारखौ माने बिथांमोनाहाय फसङोब्ला मोजां होननानै आङो बुंनो सानदों।